देरहाबाय आरो जन्दा गारिबाय हेलो गाइस वेलकम टू माय न्यू ब्लॉग दिनै दाख्लैहाय माइ हानाय देखायनाय आङो बेनिखौ दिनैहाय रोगानो नागिरदों आरो लामाया मा बुस्थुखौ नैबेजों थांसै आरो ओरै दङ नैबे आसलफोरखौ लेंबोबाय माइ रोगानो थाखाय मा होनदों मोनब्रै गैया होमबा आखाइजों मोनसे रोगानोसै हनै आसोला खारबोथारबाय जोंनाव ओंखाम मोनजाफेराखैना बेहा सेन दं ए नैबे लाबा नैबे सेन दंनो लंपेन्टआ बेफोर नैबेनो जाहैबाय आरोना औ नैबेखौनो लांजोबनांगौ दे ओइसिम बेनिफ्राय लांसै हरनिफ्राय रोगाबोनोसै ना थ' दाख्लै बांगालफोर हाफैनाया बेनो बबे नैबे माइब्रासो बियो बेखौ माबा नाङा बेहा आलदासो थागोन बे माइब्रासो लोगोफोर नायलांदो मानि मा होनदों मा औ दै दंमोन ना बे गारियाव ए बेनो दाख्लै हाखांजोबनाया ओरैबायदि मारो ना दुब्लि बारिया मानि एकदम लिं लिं गोलावसो आरो ओंखायनो हा गोलाव जाहैदों बे नामा माने बै खासिबारियाबो गोदो बैयाव बिराद मोजां माइ गायोमोन लास्टआव दै बाना फैनानै सेस माने फुलन्थ'आनो हाबजोबदों आरो ना फुलन्थ' जाजोबनानै ओमफ्राय दा बालाबारि जाबाय आरो बेयाव दा नैबे खावसेया बासायदों आरो गोदो बिराद गिदिर दैबाना जाखांबाय जोंनि गामियाव बे आरो जोंनाबो फुरा न'आनो मानि हाबजोबखादों मानसिफोरनि माइफ्रानो लस्ट जाजोबदों माने जों गोदो उन्दै उन्दैयावमोन आरोना खय बोसोरमोनथाय आं बावबाय आरो बेवहायनो बरबाद जाजोबदों आरोना बे जायगाया जेखि जाया मानो लोगोफोर आङो नै दा बेखौ माने रोगाग्रोनोसै रोगाखांनानै ओमफ्राय दाहाय आङो रोगाखांबा दा मोनसे लाबोफिनसै आरोना भिडिअखौ जिखुनु जाया माने आं रोगानाय टाइमावथ' भिडिअ खालामनो हाला नालाय ओंखायनो आखाइ खान्दासो गानबावदों जोबसिगोनसो नामाथाय आङो लंपेन्ट गानखादों आरोना नारा गैयिनि माबाब्रा बिसि ससे बस' औ बस' बोखावो ना मायो खालामदो सानसै आंबो जेखियानो जाया मानो नैबावहाय दे मोजाङै खादे बाबु दे खारबोथारदों नैबेनाव सिपिया मोजांथारनो सासे मालाय नै बहायबा बेरायहैनो नागिरनाय मानसि देरलां फैबावदों आराम बावसो लंपेन्ट गस्ला हा नै फाय जाबाय आं आखाइजों रोगानोसै होमबा माने गाबोन नङाबा समफोर मेचिनजों होगोन आरो माराखौ ओमफ्राय गुथिखौ लांफैनोसै बिनि माने आं बे गथ'फोरखौ सावरि लेंदों आरोना दिनै सावरि दे होमबा लोगोफोर आङो ना रोगाग्रोनोसै रोगाखांनानै दाहाय भिडिअ खालामबावनोसै आरोना गोग्लैजाबायसो हनै जाम्बानि गाइस जमायखांबाय नै जमायगासिनो दङ आंहा अलसिया नालाय ओंखायनो जमायनायावल' थाबाय आरो आं ओरै नै बे बाबुआ बिराद मोजां रोगाबायलै हाब बेदरखौ दा बारा जाहोनांसिगोनलै बेनो खेबनाङालै जाहैदों हनै मोजां हमथा जेखुनु जाया माने रोगागासिनो दङ दा रोगाखांबा जोब्बा खालामबावसै आरोना भिडिअखौ ओरैहाय नैबे जोंनि न' खाथिनि आदैमोननि रोगागासिनो दं बेहाबो होनायाव ज' होनो मोननायनि आरोना मेचिनजों बे आरो ओंखायनो दे खय बजा हाखो 13 26ता जाबाय होमबा मा जाखो नायदो नारा थुजाबायनो हनै मा खालामनांगौ दा बिमाया आंखौ रायबा मा जानांगौ दे आथिङाव नारा थुजानो जादों जुथा गानावलै ओंखायनो आं जुथासो गानबोखादों ओंखायनो जुथा गाज्रिफोरखौ बाबुनो दा एसे बुरजा जाहोनोसै र'
थांजोब्बाय रोगाखाङाखै नै आसोला सेन्देल माबा जादों सेन्देल बानायग्रा जिरायदों नै जिरायदों मेंबायना 1.5 घन्टा रोगाबाय जों एबार 2 घन्टा जानोसै सानाबो हाबबावसै नै मालाबानो फाग्लासो ओरैहाय फुरा गोदो माइ गायोमोनलै नै बिफां लाइफां गायजोब्बाय ओरैबो नै बारि बागान खालामफैबावबायसो जोंहाबो बिफां गायनांसिगोन नामा बैयावहाय ओरैहाय हागासिनो दं नै ओरै रोगागासिनो दं हेल' गाइस लायबावनाय बाबुआ नैबे माइब्रा गायजोबदों नै माइब्रा मालाय जोसा माइब्राथ' नङा जोसाबो दं माइब्रा एसे दं जोसा दं फुरा देन्जार मोनखावसिगोन आरो जों दा जिरायखांबायमोन नालाय नै दा थांफिनसै एसे दंबावो माइब्रा गायनाया माइब्राखौ फोजोबसै बेखौ माबाखांबाथाय रोगाखांबाथाय ब्लडनोसै आरो ना न'आव फिलहाल ओरै बागान दंलाबायोलै मालाय सिगुन बागान माबा बागान बेनो आरोना जोंनि हाया गाइस बैयाव जमा दोनदों नालाय आं ओरै नायफैदोंमोन आरोना नै नैबाव सबाय फोदोंमोन जोंहा बेनो हाया गोजौथार बेखौ गाहाय खालामनांगौ बेखौ फुरा जिसिबिजों होख्लायनांसिगोन नङाबा बिनि हाखौ लांनानै न'आव फोहैनांसिगोन आरोना थारमाने बेहाय नैबे गोजौ जायो बिथिं दैयाबो मोनस'वा जाफैयो आरो बेखौनो गायनो मोना नैबे माखासेखौ ओमफ्राय नैबेथिं खुनुरुखुम गायनो मोनो ओरैहाय गोजान जाथारो आं जि गोजान थाबायबाय नै फुरा एसे एनै नै लाफैबावबायसो आं मोनबावबायसो नै एसे मोनदों आरोना दङ मेरला थालांदों हानायालाय नैबे जोंनि गामिनिनो आरोना बेहा जाहैबाय नै फुरा जोसा गायजोबदों जोसा फानगोन खोमा उनावहाय आरामनो जोसानि बिजनेसआबो जि हाब केजियावनो माइरङा अयथासार दाम खमब्लाबो 80 थाखाखौनो हमना लाखा 80 आरो 100 केजियावनो बा मामुलि माइ दं नैखाय हाब बिराद मोनगोनलै बिसोरो बेबो जोंनि बाबरे बाब फिलहाल आं दा थाबायलांफिनगासिनो दङ मेंगुलायबायनाय गोजान जाथारो ओंखायनो रोगाखांजोब्बाय दां हनै नायगासिनो दं जिखुनु जाया मानो बेखौ रोगाखांबा थांसै आरोना गाबोनहाय मारा होनाय जायो ना मा जायो खनसायबा मोनबावोसो नै आं मोनबावबायसो मेरला दङ आं खनसायबावाखैसो बोरै जाखो मा नागिरखो नों गोजौआवलाय मा खालामदों ओमफ्राय नै मोनबावबायसो नै आं मा नै मा जान्दा खालामनो नागिरखो नामाखै नोंलाय जाम्बा खालामबाय नै जान्दा खालामबावबाय नै दे थिखोलाय जाम्बा गोजासो होनांगौ दा देन्जार नुनायनि अजायानो गोरगिसो गनसो नागिरबाय फाग्लासो दा गिलिर ना आं नायबावसै र' थिखोनो हाला ओरैबायदि नै बाबुआ देरहाबाय नालाय ओंखायनो जान्दा गारिनानै थांसै जाहैदों नै जान्दा गारिबाय जों देरहानायखाय देरहाबायना रोगाखांजोब्बाय नालाय ओंखायनो देरहाबाय आरो जान्दा गारिबाय रोगाखांजोब्बाय थांसै माखौ बेखौ नैबाव ओरैनो खोबना गालांसै बेखार जागोन ना सिङाव नङा ओरैनो सायाव खोबना गालांसै थांसै नाथ' सिगां बुलायबायसो थांसै दिनै मारा होखांबा फैफिनसिगोनलाय बे जायगायावनो खेबसेबाव गाइस रौनियाफ्रा ओंखारबाय नै फैबाय नै लाइन जोब्बाय नालाय थांसै मारा होनायनि खोथाल' फैबाय नै नाराया माबायदि देन्जार नारा थुयो फाग्लासो नैबे जोसाखौ नाय जोसा दा बेदरजों ओंखाम जायोसै नामा बेदरजोंथ' मोनजाखागोन ब्रा
फिथाइया गोदै जाहैदों बिराद फाग्ला फाग्ला होनलै बियो खस्थ'नि फिथाइया गोदै नामा ओरै फुरा जंगलसो जाबाय नै बिफां आयौ नै एन्जर ओइ बायगोन माबानोसो बियो गुथाल मोननिसो नैबेयाव जोंनि माइ दुब्लि गायग्रायाबो ओइसिममोनब्रा गोदो ओइसिममोन बियो माजों बालाबारि जादों मिथिगौ दैबाना जादों खेबसे जों उन्दैबा बेजोंसो बालाबारि जाजोबदों बियो फाग्ला बायदि बाना जानानै बिनि उनाव नैबे बान्दोखौ बानायबाय गाइस आं दा भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय जेखि जायाबानो नोंथांमोना भिडिअखौ जुदि मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बाय बाय